बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खख्लाबारि गामिनि रुंसारि प्रमित दैमारि आरो बरबालि बसुमतारिनि सासेल' फिसाज्ला होस्रां दैमारिया सिलचर मेडिकेल कलेजनिफ्राय 8 मे खालारखालि फोसावनाय MBBSनि आनजादाव उथ्रिसार जानो हादों। होस्रां दैमारिनि बिमा बरबालि बसुमतारिया फिसाज्लानि गिदिर जाफुंसारनायाव गावनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। मानोना फिसाय गैयै बरबालि बसुमतारिया गोबां दुखु खस्थनि गेजेरजों गावनि सासेल' नायल' जाल' फिसाज्लाखौ जोबोद नाजानायनि गेजेरजों MBBS उथ्रिसार जानायाव गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। MBBS उथ्रिसार जानाय होस्रां दैमारिनि नखराव थांनानै खौरां लाहैदों बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि जयचरन नार्जारि, लोगोसे सालबारि जिल्ला UPPL मावख' नेहाथारि थानेश्वर बसुमतारि, सालबारि ब्लक लाइमोन गांखंनि नेहाथारि अनखां सोरगियारिमोनहा। आं MBBS नि थाखाय फार्स्टआव क्लास 9-10 निफ्रायनो माने कनसेप्ट गेदार खालामनो स्टार्ट खालामदोंमोन। माने क्लास 9 नि जुनतु 9-10 जुनतु माने बेसिक साइन्स जों माने याव कनसेप्चुएल जानांगौ फार्स्टआव। यानि उनाव क्लास 11-12 आव मेनलि जों जिखिनि कनसेप्ट दं फिजिक्स, केमिस्ट्रि एन्ड बाय'लजि मेनलि फरायनांगौ आरो। यानि उनाव जुदि जों बर्ड लाइनावल' जों फरायबाय थायो माने जेनेबा बर्डनि पार्सेन्टेजखौल' नायो कनसेप्टखौ नाया होमबाना जों माने बुहुत उन जालाङो आरो। आं बेखौ सानदोंमोन कि बर्डनि एग्जामा मेइन होननानै, ओमफ्राय आं बर्डनि थाखाय फरायबाय। यानि उनाव जेब्ला माने निट आनजाद होबाय बेयावथ' होमब्ला मार्कआनो फैयाखैमोन। यानि उनाव आं जेब्ला कचिं लाबाय होमबासो मोनबाय कि इफोरबायदि फरायनांगौ होननानै। ओमफ्राय इफोरबायदि रावबो माने खोन्थानाय मानसिबो गैयामोन होमबानि टाइमाव। ओमफ्राय आं कचिं लानासो बेफोरबायदि नलेज गेइन खालामबाय। फिजिक्स, बाय'लजि ओमफ्राय केमिस्ट्रि बेखौ मेइनलि क्लास 12 क्लास 12-11 मेइनलि फरायनांगौ। मेइनलि NCERT बेस। NCERT-खौ मोजां जुदि फरायोबा एकदम कमप्लिटलि हागोन आरो इमान माबा नङा। आरो 1 इयारनि थाखाय मोजाङै जुदि निजि गोसो हमथाना फरायोबा ससियेल मिडियाखौ माने बाद होनानै जुदि फरायोबा एकदम डिलेट माने इन्स्टाग्राम, फेसबुक जि दं इफोरखौ आं जेब्ला प्रिपारेसन खालामदोंमोन आरो डिलेट खालामनानै आं पुरा मोजाङै 1 इयारनि थाखाय पुरा निजिखौनो टाइम होदोंमोन। होनानै आं उथ्रिसारनो हादों आरो सिलचर मेडिकेल कलेजाव 4.5 इयार्स जाबाय। दायो मार्कशिट ओंखारथ'वाखै। दायो कलेजाव थांबासो मार्कशिट मोनगोन। ओरैनो जयनिंनि डेटआ मब्ला? जयनिंनि डेटआ आंना 15। माबा मोनसे थांखि लादो नों हराय सानखि सोर मानसिनो मा होनो हागोन, मा भेलु प्रभाइड खालामनो हागोन। नों जुदि दामनायानो देनाय मोसानायानो जिखि हक आं मानसि सासेखौ आं एन्टारटेन खालामनो हागोन हाया, निजिनाव खेमसे जों बेनिखि आं भेलु प्रभाइड खालामनो हागोन हाया। नों जुदि फरायदोबाबो नों फरायबाल' जायाखि आं फरायनानै जुदि मानसि सासेनो आं मोनसे माबा मोनसे सहाय खालामनो हायाबा फरायनायनि जरियते नङा होमबा। जुदि स्पर्टस लाबाबो ओरैनो गेलेबाल' जाया, माने गोजौ लेभेलाव एसे गेलेनायनि सेस्था खालामनांगोन आरो। बेफोरबायदि सेस्था खालामनायाथ' मोजां, खिन्थु किसुमान टाइमाव मानसिया निजिनि केपेबिलिटिखौ बुजिनांगोन। जेनेबा आं बे बुस्थुखौ हायाबो जानो हानाय, किसुमान माने कनसेपचुएल बुस्थुखौ किसुमान मानसिया हमनो हाया। इखौ माने पेरेन्टसफोराबो नारसिनो किसुमान टाइमाव। बिदि खालामनायाबो गाज्रि जायो। इफोरनि थाखाय माने किसुमान स्टुडेन्टफोराबो निजिनि जिउखौ माबाना लाङो आरो सुइसाइड जायो। थ' स्टुडेन्टनि बाथ्राखौ बांसिन खोनासं, पेरेन्टसफोरा नारसिनबाल'बो जाया, खिन्थु माने मोननैबो एखेले सापर्ट थानांगोन आरो स्टुडेन्टबो आरो पेरेन्टसबो मोननैबो जुदि फालि जायोबा बहुत खस्थ' जायो। MBBS आनजाद उथ्रिसार जानो हादों, माबायदि रंजानाय बा गोजोननाय फोरमायगोन? आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि फिसाया दिनै MBBS आनजादखौ उथ्रिसार जानायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो फोरमायनो लुगैयो जाहाथे गासै बिमा बिफा बा लाइमोनफोरा जेरै आंनि फिसाया नाजानानै उथ्रिसार जानो हादों, बेबायदिनो खस्थ' खालायनानै नाजायोब्ला हागोन होननानै आं सानो। आरो गारजेनफोराबो गाव गावनि फिसाफोरनि थाखाय एसे नोजोर लाखिनानै फरायनायफोराव
माने नोजोर होनाया गाहाम होननानै आं सानो आरो खायसे स्टुडेन्टफोरा दङ माने ओरैनो सायावल' माने भाब देखायनानै ओरैनो फरायफ्लाबाय थायो बेफोरखौबो बिमा बिफाफोरा नोजोर होनांगोन आरो ओरैनो भाब होनानै देखायफ्लायो ओमफ्राय गथ'आ बेसे रोंगौ बेखौबो नोजोर होनांगौ आरो मा आंनो जादो थारमाने आंनो आंनि फिसाखौ आङो नाथाय आङो बुजिनानै मोनाबाबो आं ओरैनो इखौ आनजाद नायोमोन आरो माने नंखायखौनो आङो कुइसन खालामो इखौ एन्सार होनो होयो ओरै खालामोमोन आरो आं बुजियाबाबो इनिफ्राय इबोथ' सानोना नोंमारगौ आया रोंगौ खोमा कुइसन सोंदोङो एन्सार होनो ओरै रखम जायोमोन आरो बेफोरबायदि खालामोमोन आरो आङो इनिफ्राय इखौ फोथाया आङो कुइसन एन्सार लाबाय थायोमोन आरो इनिफ्राय दा मिसाखौ आं मा बुंनो आंनि फिसाया लकडाउन समायमोन निटनि आनजाद जानायावबो इयो सम्पुर्ण कचिं क्लासखौ लानो हायाखै आरो न'आवनो थाफैनानै माने होनो गोनां जादों आरो इयो ओरैबायदि प्रिपारेसन खालामदोंमोन माने गासै माबाफोरखौ इयो नटफोरखौ माने माबायाव लिरै वाल दर्जा खिरखि सब माने सिथाबजोबनानै इयो माने जनानैबोथ' फरायबाय थानो हायाना इनिफ्राय इयो मा खालामो बेबादिनो रंजानाय बायदियैनो माने एसे मोसास्रोयैनो इयावनो ओरै गसं फरायबाय थायोमोन आरो इयो इबायदि खालामनाय नुदों आरो आंनि फिसाखौ इनिफ्राय नंखायखौनो आङो मिसाखौनो होनफ्लायो नंखायना नंगौ नोंनि फरायनायालाय नों हागोन ना इखौ एन्सार होनो होननानै मिसाखौनो आं सोंफ्लायो आरोखि बिजाबखौ लानानै ओरैनो बबे मेडिकेल कलेजाव फरायदों आंनि फिसाया इयो सिलचर मेडिकेल कलेजाव फरायो बेबायदिनो इयो न'खराव सोर दङ न'खरावथ' जोंहा रावबो गैया आंल' इनिफ्राय बिफायाथ' बाबुआ मात्र माने 9 मासल' जादोंमोन आरो बेयावनो माने गोमादो आरो मावनाया हेन्सार स्कुलनि मास्टरमोन आरो थिग बेबायदिनो आंबो खस्थ'नि गेजेरजों फेदेरबोबाय बेनिफ्राय उनाव बेसेबा हेन्सार स्कुलाव आंबो खाथिनानै 13 सनावसो जाबाय 13 सननिफ्रायसो आं इखौ मोजां माने फरायसालियाव होनानै बेबायदि आगबारायहोनो हादों आरो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रोग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो